बेबायदि एवारनेस प्रग्राम लाफैनो गोनां जादों। नंगौ दिनैनि नैबे बेलासिनि समाव नोंथां साफ्रोमनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरखौ जोङो हामलायथि बावहरदों जोंनि बर' माहारियारि फरायसा आफाद सुंद'यै बनसुनिफ्राय नोंथांमोनखौ आङो हामबाय होनदों। नोंथांमोननि गेजेरजों नैबे जेनाखि प्रग्राम रड सेफ्टि एन्ड वाइल्ड लाइफ प्रटेक्शननि प्रग्रामखौ जोङो मोजाङैनो खालामफुंनो हाबाय। दिनैहाय नैबे सरलपारा पिकनिक स्पटआव जोबोद माखासे बिसेस गोनां जेनाखि आयदाफोर दंमोन। दिनै जोंनि क'क्राझार जिल्लानिनो DTO सार बिथाङाबो दिनैहाय नुजाफैनानै जोंनि नैबे रड सेफ्टिनि प्रग्रामाव मदद होफैबाय। बेजों लोगोसे जोंनिनो SMCS NGOs बिथांमोनाबो दिनै नुजाफैबाय। बेजों लोगोसे नैबे सरलपारा पिकनिक स्पटनि रायजो राजा बिथांमोन आरो कमिटिजों लोगोसे माखासे जोंनि बेरायनो थाफैग्रा बिथांमोनाबो दिनैहाय फैनानै मदद होफैदों। आरो बेजों लोगोसे जोंनिनो लकेल OC सार बिथाङाबो दिनैहाय नुजाफैबाय। बिसेस नैबे रड सेफ्टिखौ मानि थाखाय खालामनांगौ जानानै फैदों होनना बुङोब्ला नैबे जोंनि सरलपारा पिकनिक स्पटआव बेयाव बिभिन्न जायगानिफ्राय बिभिन्न जिल्लानिफ्राय दिनैनो बेरायनो फैबाय। बेरायनो फैनाय बेफोरबायदिनो माखासे रुल्स एन्ड रेगुलेशन्स माखासे रड सेफ्टिनि खोथाखौ जेबो साना आरो मा नुबाय दानि आजिखालि जुगाव जेनाखि लामाया मोजां जानायलाय बिसमुरिसिमावनो गोबां हान्थामेला खालामनायाव एक्सिडेन्ट जानायखौ जोङो नुबोगासिनो दङ। एक्सिडेन्ट रेटआ बारायदों। जों जेरैबायदि जों सावरायदों DTO सारमोनजों जों बुजिदों दि एक्सिडेन्ट रेटआ बारायगासिनो दङ आरो बे एक्सिडेन्ट जानाया बांसिनानि एज बा बैसोनि गेजेरा जाहैबाय 18 बैसोनिफ्राय लानानै 35 एजसिमा बांसिन जानो हमदों आरो दा बेफोरावनो जोङो मोनसे एवारनेसखौ जों हरनो सानदों नैबे मिडियानि गेजेरजों जाहाथे जेब्लानाखि नोंथांमोना थांलाय फैलाय खालामो बे सरलपारा पिकनिक स्पटआव जेब्ला थांफिनो जाहाथे स्पिडखौ जाहाथे खमायो, जाहाथे आस्तेयै थाङो आरो जाय बिथांमोना दिनै गारि सालायनानै थाङो बिथांमोना जाहाथे लोंनानै गारि सालायलाङा बेखौ जों बर' माहारियारि फरायसा आफादनै जोङो खावलायनायजों लोगोसे जों बिथांमोनखौ जोङो नैबे माखासे ट्राफिकनि जेनाखि रुल्स आयेनफोरखौ जाहाथे बिथांमोना फालियो जों बेखौ जोङो खावलायनो सानदों। आरो जाहाथे नैबे वाइल्ड लाइफ प्रटेक्शननि जाहैबाय थांलाय फैलाय खालामनायाव जोंनि बै जायगायाव जि हाग्रा बेयाव गोबां जिब जुनारफ्रा दिनै ओंखारो। इन्डेन्जार माखासे स्पेसिसफ्राबो ओंखारो। बेयाव जों थांनाय समफ्राव जों नुनो मोन्दों दि जोंनि हान्थिमेला खालामनायाव जायफ्रा मोनायाव थाङो मैदेरजोंबो एक्सिडेन्ट जानायखौ जों दाख्लै नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसे गोबां बेफोरबायदिनो सिखिरिफ्रा दिनैहाय फुथारजादों। मानो होनना बुङोबा बे स्पिड लिमिटनि जेबो मेनटेनेन्स गैयियाव आरो बेजों लोगोसे जोबोद दुखुनांथाव दाख्लैहाय जेनाखि गल्डेन लेंगुरखौबो मोनसे कारआ बेखौ अभार स्पिड सालायनायलाय एक्सिडेन्ट खालामनानै बेखौहाय फुथारना गालांदों। जोबोद दुखुनांथाव। बेफोरबायदि सम्पतिया जोंनि बड'लेण्ड रायजोनिनो सम्पति। दा बेफोरबायदिखौ बासायनानै दोननांगौआ जोंनि दायथ'। मानो होनना बुङोबा बेफोरखौ नायनोहाय दिनै टुरिस्टफोर फैयो। टुरिस्टफोर फैनायजों लोगोसे दिनैहाय रेभिनिउ जेनेरेट खालामनो गालाङो। लकेल मानसिफ्राबो दिनैहाय टुरिस्ट स्पटफ्राव दिनै एंगेज जानानै थानो हायो। दा बेनिखायनो जोंनिफ्राय जों पाब्लिकनि जानानैबो स्टुडेन्टस अर्गानाइजेसननि जानानैबो माखासे NGOs आरो गासैबो रायजो राजा ओंखारनानै जाहाथे बेफोरखौ मोनसे सांग्रांथि मेलखौ जाहाथे लानानै होनो हायो जों बेखौ जोङो खावलायो। आरो इन फिउचाराव जोङो फोथायो बेफोरबायदि एवारनेस प्रग्रामनि गेजेरजों गोबां सोलायनायखौ जों लाबोनो हागोन होननानै जों मिजिंथियो। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो दिनैहाय आरोबाव खावलायनो सानदों। दाब दाब जायगायाव बेफोरबायदि रड सेफ्टिनि खोथाखौ जों लालांगासिनो दङ। दिनै क'क्राझार जिल्लायाव जों लाजेनबाय आरो फैगौ दिनफ्राव गुबुन जिल्लाफ्राव गुबुन दाब दाब जायगायाव जों लालांनायनि माखासे प्रग्रामखौ जों लागासिनो दङ।